बे समाव मोनसे राजखान्थियारि रादाब बे समाव नोंथांमोननो थाखाय बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों। फैगौ बिसायख'थि लकसभा बिसायख'थियाव उदालगुरि दरं उदालगुरि लकसभा बिसायख'थियाव बे समाव BPF राजखान्थि हानजाया सिम्बलनि थाखायसो गावसोरनि साफा सानै दैदेनगिरिफोरखौ फोथांना लाखिनो थाखायसो बे समाव बिथांमोना बिजाथि फसंदों आरो बिथांमोना दरं उदालगुरियाव बे समाव दुर्गा दास बर'खौ बिजाथि फसंदों होननानै बुंदों बिथां बिटिआरनि CEM प्रमोद बर' बिथाङा। BPFआ बेवहाय बिसायख'थि गेलेदों बिथांमोननि सिम्बलखौ हमथाना दोननो थाखाय बे जाहाथे गोमालाङा आरो फैगौ समनि थाखाय साफा सानै जि वार्कारफोर दङ बिसोरखौ गावसोरनि आफादाव हमथाना दोननो थाखायसो इलेक्सन गेलेदों बेनि बादै जेबो नङा। प्रमोद बर' बिथाङा बे समाव गोख्रों बाथ्राजों बुंथिनायखौ नुनो मोनदों। सिम्बलखौ बिथांमोननि जे सिम्बल थामहिनबा BPF राजखान्थि हानजानि जे सिम्बल बे सिम्बलखौ फोथांना लाखिनो थाखायसो बे समाव बिजाथि फसंदों होननानै बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों बे समाव बिथाङा बुंदों जे बिथांमोना BPF राजखान्थि हानजा बे राजखान्थि हानजानि सासे सानैसो दैदेनगिरिफोरखौ बे समाव बिथांमोना गावसोरनि आवथायाव दोनबाय थानो थाखायसो बे समाव बिथांमोना बिजाथि फसंदों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदोंमोन। बावैसो सिगाङाव बिथां दुर्गा दास बर'आ दिलीप सयकियाखौ बे समाव फंसे बाथ्रा बुंदों पापी होनना बुंनाय बाथ्राखौबो बिथाङा फिनजाथाय होदों। बे समाव पापी बुंनाय बाथ्राखौ जाय बिथाङा बुंदों बे बुंनाय बाथ्राफोरा मोजां नङा होननानै बिथाङा फिननाय होदों जे बेफोरबायदि बुंनाया मोजांनि लैखोन नङा होननानै बुंथिनायखौ नुनो मोनदों। बेथ' मोजां बाथ्रा नङा, बे पापी बायदिसिना होननायफ्रा मोजां नङा। दा बिथांमोना बेबायदि बुंनानै रायजो राजाफोरखौ जेबो मिसलिड खालामनो हाया, गावनि आखलखौसो रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनाय जायो। आरो बेनि अनगायैबो दरं उदालगुरियाव बे समाव BJP UPPL आरो AGP बे AGP फैनायनिफ्रायसो जौगासारनाया जादों होननानै बुंदों। तामुलपुर आरो दरं उदालगुरियाव थामहिनबा उदालगुरि ओनसोलाव बे समाव जौगाथाया फैदों, डेभेलप जादों होननानै बिथां बिटिआरनि CEM प्रमोद बर'आ बुंदों। गोजोननि बाथ्राखौबो बिथाङा बुंदों, गोजोन जादों होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिथां प्रमोद बर'आ आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। दिनै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा उदालगुरियाव फैदों आरो UPPL BJP आरो AGP जोंनि गासैबो दैदेनगिरि मावथिफोरजों जयै बिथाङा सावरायदों आरो दरं उदालगुरि समस्तिनि थाखाय जोंनि बिजाथि दिलीप सयकिया बिथांखौ देरहाहोनांगौनि थाखाय दिनै बे सावरायनाया जादों आरो बेवहाय बिथाङा बिसायख'थियाव बोरै खामानि मावनांगौ बिनि सायाव मोजां मोनसे जोंनो माने माखासे बाथ्राफोरखौ बुंलांदों आरो अलरेडि जोंनि वार्कारफोरा मावथिफ्रा रेडि जाखाबाय नैबे बिसायख'थिनि थाखाय। बेवहाय जेबो गोनो गोथो गैया, गोबां भट लानानै जि NDA नि बिजाथि दिलीप सयकिया बिथाङा देरहागोन बियो निश्चित जाबाय। बेसेबां रोखा आरो बे मोर देन 2.5 3 लाख भट बांसिन मोननानै देरहागोन। आगोलावबो देरहाखादोंमोन खिन्थु नै देग्लाय आरोबाव स्ट्रं जाबाय, गोबां खामानि मावबाय। दा नंखायनो रायजो राजाफ्राबो दिनै बयबो लोब बाहागो लादों, नुजादों, बयबो भट होनो रेडि जादों जिखिनि आसनि माखासे मोनबाय। दा बेनिखायनो नैबे बिसायख'थियाव जोंनि बिजाथिनि थाखाय साननांगौ जेबो गैया। NDA नि जि बिजाथि जागोन, BJP नि जि बिजाथि जागोन बिथाङानो सबसे बांसिन भटआव देरहागोन। बेराफारसेथिं BPF नि जाय बिथां बिजाथि बिथाङा मोनसे बाथ्राखौ अजद लाबोदों जे UPPL आरो BJP नि बिजाथिनो भट होयोब्ला बिराद अयनाय जागोन, पापी माबा माबि बायदिसिना। नै बे UPPL BJP नि जि बिजाथि बिनो भट होयोबासो मोजां जागोन, मानोना डेभेलपमेन्ट जागासिनो दङ दायो। बेफोर डेभेलपमेन्टखौ BPF नि समाव खालामनो हायाखैमोन। जि डेभेलपमेन्टआ दा उदालगुरि जिल्लायाव जागासिनो दङ एबा तामुलपुर ओनसोलाव जागासिनो दङ। दिनै मेडिकेल कलेज मोनबाय तामुलपुराव, उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गोबां माखासे गोदान आसनि फैगासिनो दङ। दा बेफोर आसनिफोरखौ दिनै बै समावसो मोननो हादों। ओंखायनो बेबायदि जेबो गैया, बिथांमोना ओरैनो नङै खोथाफोरखौ बुंनानै फोसावलाबायो, बेजों जेबो गैया। आरो दुर्गा दास बर'नो जे सोरबा भट होगोन बेखौ जोंहा माने सन्देह दङ, मानोना बिथांनि पास्ट हिस्ट्रि बेखौ बयबो मिथिगौ। थांनाय समाव बिथाङा सोरमोन, मा मावोमोन बेखौ बयबो मिथिगौ। आरो बिसेसकय BPFआ बेवहाय बिसायख'थि गेलेदों
बिथांमोननि सेम्बोलखौ हमथाना दोननो थाखाय बे जाहाथे गोमालाङा आरो फैगौ समनि थाखाय साफा सानै जि वार्कारफोर दङ बिसोरखौ गावसोरनि आफादाव हमथाना दोननो थाखायसो इलेक्सन गेलेदों बिनि बादै जेबो नङा। बेसेबां गनायथाव बे बाथ्राया जे पापि बुंनाय मा होनदों? पापि होननानै बुंनाय सासे बिजाथिया गुबुन सासे बिजाथिखौ पापि सोरखौ होनदों? दिलीप सरकाया बिथांखौ। बेथ' मोजां बाथ्रा नङा, बे पापि बायदिसिना होननायफ्रा मोजां नङा। दा बिथांमोना बेबायदि बुंनानै रायजो राजाफोरखौ जेबो मिसलिड खालामनो हाया, गावनि आखलखौसो रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनाय जायो। थेंक इउ। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन।